पार्टी आईपीएफटी ते तिप्रा बैलुआ जिजाक कैसा कम्बाइन खालायै लुगु कुथुमनि पान्दा ओ पान्दानि आचुकफां ते ओ आचुकफां नियागुलबो ओ जागातिनि ओ पान्दानो मोसांलायनायनि बागै फाइसक फाइजाक तिप्रा मथानि इंगै जिनि एक्स एमएलए बरम गोनांसो अनिमेश देबबर्मा तेबो दंग जागा जिनि तिप्रा मथानि इंगैनो फाइसक फाइजाक सिजाक नुकजाक ते ओ हायुं बेरायजाक जिनि बरम गोनां दा एन्थनी ते ओ पान्दानन नाथथक किसाना बागै फाइसक फाइजाक जिनि सिक्ला आईपीएफटी हेगबयत आईपीएफटी नि जनरल सेक्रेटारि बरम गोनां सुग्रचरण नवातिया दंग जिनि पार्टी आईपीएफटी नि सेंट्रल कमिटी नि ऑफिस सेक्रेटारि बरम गोनां बुद्धदेव बर्मा ते ओ पान्दाव तिनि ओ पान्दाव नाथक खालायनायनि बागै चंजाक जिनि ओ आमसाइनिनो रुनियल देव बर्मा तिप्रा मथानि ते जिनि पार्टी आईपीएफटी नि ओ डिविजन नि प्रेसिडेंट सेक्रेटारि यत आईपीएफटी नि ते ओ जागा फाइ मानजाक जाक आमसाइनि जत्त रांसाकनि लुकुरक मारै किसिं माफानि समान साकसालाय ते आनिस्लाय कुसुरक नबो आनि खाकसां मा ते हामबाया फारो जों जतनो साइमनो तिनि अरा जे फाइजाक जे थानाय 19 तारिख सारिक फांनि सानजा जराव पार्टी आईपीएफटी ते तिप्रा मथा जिनि बुबाग्रानि बिसिंतै ओ त्रिपुरा हास्तेनि लाइबुमाव गताल खालायाखै जे इतिहास चेंग्रि रिखा थानसानि जे मारि कायसा प्लेटफर्म फायै सामुं तांनानि ओ थानसानि मारि ननुगुइनो त्रिपुरा हास्तेनि जत्त लुकुरक ताबु खा बाचाजाक खा थांजाजाक जे अमहाय मारि लाई थांनाय सालरग वाइसाफानो नुगियाखौ अमहायखेनो जों तिनि थानसां लाइमानखा फियाबा थानसां लाइमानखा आनसुबायनो तिप्रा सारकनि नाहारमुं तिप्रा सारकनि मानना नांमानि मानखा आमुयाखौ ताकु तै बहुक्षम थानसा अंगै मानखा ताबुक आ थानसानि बिसिंतै जिनि नाहारमुं न जेसु जरातै जों सक्सेस खालायमानिया आमसु जरातै जों जबा खालाय तंनानै थानसाखाय गायसे आ थानसानि दाम दंनाय ताखौदा बखौ इयाखा आ थानसानि कुनु दाम दंला आबुनि बागैनो नों आं जत्त बेबागनो गुबै हामजाक मुं मा दंलायनाय गुबैनो दफानो हामजागै मा दंलायनाय गुबैनो दफानि बागै सामुं मा खायलायनाय अजागा चंमारी फाइ दङ चंमारी माइ लाइखा हेंगायनो थानसानो पगै थांखा चंमारी लायै सितो आसुक लाइखा हेंगायनो थानसा पगै थांखा हेंगाय इंग्ला सिनि नाहारमुं तिप्रालेण्ड सिनि नाहारमुं ग्रेटार तिप्रालेण्ड आमो मान्या सा पर्यन्त चिनि चबा जों चयावै खालाय दंनाय अ थानसानि मारितै हेंगायसे अ थानसा लाइमानि भेल्यू हेका आबुनि दाम दंनाय ताखौते बहुत सम तिनि पार्टी आईपीएफटी बाय तिप्रा जे थानसांमानि एनसी देव बर्मा ते सिनि भूबाग्रा प्रद्युत किशोर देव बर्मा नि बिसिंतै जे थानसांमानि अ थानसां मानु नुगुइ त्रिपुरानि जे तिप्रासा हिंजाय रक हायखबा जे नेशनल पार्टी खाय तंनाय रक उंथुंबो बीजेपी उंथुंबो सीपीएम उंथुंबो कांग्रेस उंथुं अ हास्तेनि गुबुनि दफारि राजनीति बदल खालायनाय रक
ओंथों अहानि गोबांमा लेखा गोरों हायगो सै गोरों शिक्षित तिप्रा सायारक जत्तनिनो बख्रक बिहिमजाक तामनि बागै बख्रक बिहिमजाक ताबुगले त्रिपुरानि तिप्रा सारक 100% यापनो प्राय 90% तिप्रासा तिनि थानसां लायखा ताबुगले चिनि बिपद दङ बरक सायमानो बंनि बोखावा बरक बिश्वास दङ पयत खय बरक अहानिया हिनै बरक सावि मानो साका साका हयतो फुनुगैनि मानो अर जोंबो आगिनि सिमिनो फायजाक अब जोंबो अहानि बरक न जोंबो अहाव दंनायनि बागैनि फायो साका साका सावि मानो किन्तु बा साक साक तो ताताल सायमान्याबले बिनि बोखा बिसिङो दुजाक दङ खा दुजाक आमुंखा अमक बंनि हाया हिंखे जों दिनै नुगौ गोबां पत्र पत्रिकाओ कारण नेचारेलि जों जतन सायमान अर जे दंनाय सिनि तिप्रा सारकनि खरक गुसुगले सैजाबनाय पत्रिकारक दंबा जे आ पत्रिकानि मालिक रक एडिटर रक बरक लागातर चिनि थानसां मानो बोखा बिसिं खादुजाक आबुनि बागै IPF तिबाय तिप्राहा थानसां लायमानि आमनि तुयै ताबुक फानो बरक चाइटक नाय जे कुनु मते फानो अ थानसां नायरक थानसा ता तंथुं बरकनि अ थानसानो जे साखलाय फानो जों सुकुरकना नांनाय अ काम सलियै दङ दाखुकदे बुहुसं जों आबनो खुनजु कुकुरबाय मकल कुकुरबायखाय जों नायचमै मा तन्नाय जोंनो ननो आनो जतननो गोबांमा माजरा बेरै कक सानाय जे ननोबा IPF तिरकबा तिप्रानो आहानसे नांनुया खाय जायनाय खायतनले तिप्रानो थांसाय गुनाय IPF तिरक थांसाय गुनाय अम हायखाय गोबांमा माजरा बेरै करे कक सानाय दाखुकबाय बुहुसं आबनो जों पाल्टा जवाब मारिनाय बाहायके जोंनि थानसा तंमानि बिसिंतै चिनि गुबै हामजागलायमानि बिसिंतै सुदु राजनीतिनो तरजाक मा बायसिमिया चिनि दफानो मुथांना हिनिसे जों दिनि राजनीति खालायनो रोङिया तुदै फानो दिनि नों MLA बोसासेदै बोसायाखै जों ते CPM नो सुबु अजागानि नरै मानलियो हिमानि परेसे जोंबो राजनीति फायजो जों आगि जेराय फांसेनि कुनु राजनीति बे गोदाल जाकरै दिनि जों अ हानि बोसातै अ हानि मालिक जों तुदै चिनि अधिकार गरैखा चिनि जों मानथाय सप्तानि हयते जत्त जागावनो सेफ्ले जागै दंखा जों थांनानै लामा हंगे गायसेनो दंसो जों तिप्रालेन नांनाय हिनि जों आबनो बुजियैसे दिनै राजनीति खालायनायनि बागै नंखर जाक दाखुकते बुहुसं आबुनि बागैनो दिनै जोंबो IPF ति खालायो हिनपानो दिनै बुबाग्रानि जे नाहारमुं थानसा खालायनायनि दिनै आबनो चिनि NC सार बाय बर कक सालायै चिनि IPF टिनि जनरल सेक्रेटारि चिनि मेबर कुमार जमातिया बाय कक सालायै दिनै अ थानसानि कासे प्लेटफर्म फायमानखा दिनै बरकतो चिनि बुबाग्रानो NC सारनो मेबर कुमार सारनो जतननो आं हामबाय रिउइ कुलपाइया ताबुक जों चिनि नाहारमुंनो बाहाय खालायै साक्सेस खालायनानै आबो जों चिनि प्लान मा खालायनाय बोसोरखांगो ADC निर्वाचन दङ ठीक न चंमारि दङ ठीक न हायफानो ADC नि चंमारिओ जों तिप्रामो थाते IPF टी आजागा सरकारो आसुचिनाय आबो साना नांगिया आबो अलरेडी 19 तारिखो आसुगि फाकेनि बाबैनि हासरि दाखुकते बुहुसं हियाबा आमसुबायनो सिनि खा कसमै थांका हंका इंगला आमसुबाय सिनि खा कसम का हंगला इंगला दाखुकते बुहुसं जों चिनि नाहारमुं तिप्रालेन हेकेबा ग्रेटार तिप्रालेन आरो जों मा सहैनाय अ लामा हिमतानि लामाओ किसिसा जों जामुं नुमुं
मानथाय सकथायनो नायलायै जों खाखयलाय दंखायलाय तेंलिया जिनि नाहार मुं टिप्रालेन ग्रेटार टिप्रालेनसे अ लामाव किसा मिसा जों नुलायखांखाय मानलायनाय आखलायनाय आमुबाय जिनि नाहार मुं किन्तु साक्सेस जों लाख যতটুক যে দিন পর্যন্ত যিনি আগুলো जों जे जागा सगैनो नांगौ आ जागा सगैयासा যিনি आन्दोलन जों चालुबै मा थांनाय गानिसलाय उगलगो যিনি बरंगरां दावनि मेस्तंखौ बनद जों जेरायफोरनि सिमिनो जों रेसपेक्ट खालायो मानियो बिनि नगबो थांगो राजनीति खालायफानो थांगो एस ए ब्रादार हिसाबै जों बेरायलायो बिनि खुबतै जों कक खोनालायनाय कक आं पाइथागो अमनो सानाय फायदि जों 19 तारिखनि सिमिनो आं पार्सनेलि बुबाग्राबो ककनो सालायका ताबुकनि हयते जे त्रिपुरा हास्तेओ जेखिनिफानो प्रग्राम उनथुं आईपीएफटी फानो प्रग्राम नारजाक तंथुं त्रिपुरा फानो प्रग्राम नारजाक तंथुं जतनो कम्बाइन खायै थानसा खालायाखै जों प्रग्राम मा खायलायनाय के ताबुकसिनि यत आईपीएफटी नि रैली बचलि दंगो आरोबो नरनो जों जतनो न इनभाइट खालायो जे जागा थाना मुथुङो थाङै मानो कक गेते कासे आंबा आ प्रग्रामाव इनभाइट सेमालाय मायाबले आं बाहाय थांनायबा अ मेन्टेलिटी अ वान सुमुंनो जों याकार सिदि ओंखायनो सिनि टिप्रासानि बागै सिनि दफानि बागै गाहामनाय कोनो जागा कोनो इनभाइटेसन बाना नाया दफानि सामुं खायनानि बागै ओंखाय इनभाइटेसन खायाबानो नों आगगै मा थांनाय आमसे सिनि वान सुमुं मा तंनाय ताखौके बुहाकजों ओंखायनो सिनि साक्सेस अबশ্যই फायनाय किन्तु अ जागा आं इनभाइट माया आं थांया आमति ताहिमलाय सिदि ताबुक जतनो जों थानसानि सामुं खायनानि थानसा खालायरिखा ताबुक जों जतनो गामि तंनाय आगरतला तंनाय परिनाय परिया सामुं खालायजानाय साख्रि खालायनाय जतनो जों थानसा खालायाखै जों बोसोरगांनि सामुंनो मा खालायनाय ताबुकबो जारा जातीय राजनीति खालायै अ थानसानो जों सेजायै कक साइतंनाय रंनो आं कयनानि मुचुंगो जे फाइसिदि थांनाय लाइबुमाव 70 बछर लायखे अमहाय प्लेटफर्म केबो खालायमान्याखौ आं निजित नुयाखौ खुब खोनायाखौ ओंखाय मियारगो जों गोबां प्रग्राम नुखा सिनि त्रिपुरा हास्तेनि बरंगोनां एमपि दारायबती साव 0/0 मिलिलायखा बे 0/0 जुग दंलायखा इजिकल टु 0 नंनाय नगै बेलायखे न खाखामो जे त्रिपुरा सातदै अमहायखे 0/0 जुग खायखाय 0 नाय दिनि जे कक सामारक नगै जों 0/0 बोसोरखौ आबो एडिशनल रिजाल्ट न कक सानाय थियाबा ताखौके बुहुसों जों आबरक नबो आसे बरंनि दिगे नजरियावै सिनि सामुंनो जों खालायथाना नांनाय बुइतामो सावै दं बुइतामो हिरि दं आबरक नबो जों आसे नजरिना थांला कारण आबरक नजरिना थांगाखाय सिनि आलादा टेंशन खरस उआ जागा आबुनि सिलाय सिनि हिमुं सिं हिमै दंनाय सिनि नाहार मुंगो जों जे सगैयासो हिमै दंनाय बुइजे साफानो साइतुं तुं जों जतनो दाउ त्रिपुरा ते आईपीएफटी जतनो थानसा खालाय जों सामुमा खायलायनाय आमसुमुं सितुं आईपीएफटी लंग लिव त्रिपुरा लंग लिव महाराजा की जय हो जतनो खुलुमबायखा।